खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 जानुवारि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायफिननो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जुलिनि गोदान रादाय खानो हागोन, साना जोबोरैनो मोजां जागोन। वृष राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, साना गाज्रिनो बारलांनो हागौ। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, साना जोबोरैनो गाहाम जागोन। कर्कट राशि। नखराव गोजोन थासारि फैगोन, अनलाइना सोलिनो हागोन, दुखुआ गोजान जागोन। सिंह राशि। गोसोआ अहंकार जानो हागौ, धोरोमखौ मानिना सोलिनाया गाहाम। कन्या राशि। गोसोआव गिनाय फैनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। तुला राशि। साननायफोरा जाफुंजोबनो हागौ, रंजा बाजा समखौ हगार हरनो हागोन। वृश्चिक राशि। आगोलनि सुथुरजों गोरोबफिनलायनो हागौ, साना गाहामैनो थांगोन। धनु राशि। जेंनायाव गोग्लैनो हागौ, जोबोरैनो दुखु जारला सहायनांनो हागौ। मकर राशि। गोबां खामानि दामानि नुजाथिनो हागौ, देहाखौ खस्थ' मोननो हागौ। कुम्भ राशि। मानिबा जाहोनाव सोरजोंबा सुथुर जानो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। जोबोरैनो खैफोद गोनां सान जानो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.